आरएनबी सिभिल हस्पिटाला जोबोद पुराना हस्पिटाल बियो। दा बे हस्पिटाला क'क्राझारनिनो बिखायाव जानाय। गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगायाव गोबां बेमार आजारनि सिकित्साखौ खालामबोनाय जादों आरो बे गेजेर जायगायाव बे हस्पिटाला गायसनजानायखाय मानसिफोरनि बेमार नायनायनि थाखाय गोबां मोनसे सुबिदा जों मोनोमोन। दा जोङो सरकारा दिनै बे सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै जे गोदानै गायसनजानाय मेडिकेल कलेज जायनाखि बालागावआव जागासिनो दं, बेसरगावआव जागासिनो दं, बेवजों लांनो नागिरदों। बे जोबोद दुखुनांथाव। बेखौ जोङो मोजां मोनाखै आरो बेखौ जों प्रटेस्ट खालामनांगौ। क'क्राझारनि जेसेबां नागरिकफोर दङ बिसोरो बेखौ बादा होनांगौ, जाहाथे बेसरगावआव जानो गोनां जायनाखि मेडिकेल कलेज बेयाव जाहाथे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि जायनाखि फसंथान बेखौ जाहाथे लाङा, जों बेखौ बयबो होबथानांगौ। जोंनो ट्रिटमेन्टखौ नांगौ, जोंनो देहा फाहामथायखौ नांगौ। दा मेडिकेल कलेजआ जाथों, जोंनि थाखाय बे जोबोद बरायथावना, जों बेखौ बरायो। बेसरगावआव जानायखि मेडिकेल कलेज जाबाय, जों बेखौ बरायदों। बे साबना हामना जानांगौ, मोजां जानांगौ आरो बेयाव सफिस्टिकेटेड इकुइपमेन्टफोर लाबोनानै जोंनि माने बायदिसिना बेमारफोरखौ फाहामनाय जों बेयाव जायगायाव मोननांगौ। दा खिन्थु बे नङा जे बेसरगाव मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो जोंनि आरएनबी सिभिल हस्पिटाला जे बोखारजानांगौ, बे बाथ्रा जानो हाया, खुनु जानो हाया। जों साबसिननिफ्राय साबसिन जोङो फाहामथाय मोननो थाखाय आरएनबी सिभिल हस्पिटालाव जोङो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ। आरो बेयाव जायफोर लेपसेस जाहा दंमोन, जोंहा माखासे इकुइपमेन्टफोरनि जे खम दंमोन, बे इकुइपमेन्टस खमफोरखौ जोङो लाबोफिननानै साबसिननिफ्राय साबसिन ट्रिटमेन्ट होनानै जों सिभिल हस्पिटालखौ जों खालामनांगौ, जों बेखौ दाबि खालामो। दिनै गुबुन गुबुन जायगायाव जे सिभिल हस्पिटाल दङ, बे सिभिल हस्पिटालाव जे साबसिननिफ्राय साबसिन खालामगासिनो दङ। दिनै क'क्राझाराव जों मानो खालामनो हाया? बे क'क्राझारनि बिखायाव जे एफा मोजां हस्पिटाल जाखाथारबाय, एफा मोजां ट्रिटमेन्टनि सेन्टार बियो, गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्राबो फैनानै सिकित्सा खालामनो हायो। दा बे सिकित्सा खालामनो थानाय बे सुबिदा गोनां, बे मोजाङै गायसनजाखानाय बे सिभिल हस्पिटालखौ मानो बोखारनो? दा गथिखे जोङो बेखौ बिर'धि खालामो, बेखौ बोखारनो मोना। आरो गभर्नमेन्टआ बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ, जों बेखौनो जोङो खावलायदों। आरो बे खावलायनायखौ लानानैनो दिनै जोंनि बे धरनानि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जेसेबां दा डिपार्टमेन्ट लांदों, बेनिफ्राय बे डिपार्टमेन्ट मोनसेबो लांनो जों साबसिनसो खालामनांगौ, मानो लांनो फालाय? आरो बेथ' बे हस्पिटालानो जालाना बिदिबा माखासे बाहागोखौ बोखावना लांब्ला, जोंनि देहाखौ खावसे बोखावना लांब्ला जोंनि देहा मा जाबावगोनलाय? गथिखे जेसेबां दङ जा सिभिल हस्पिटालाव बेखौ जोङो लाखिनांगौ। आरो जेसेबां नांगौ जोंनि थाखाय दरखार दङ, बे दरखारि जायनाखि जन्थ्रपातिफोर दङ, बेखौ जों लाबोनांगौ आरो गोगोम मोनसे फुल फेजेड सिभिल हस्पिटाल जों खालामनांगौ, जों बेखौसो दाबि खालामो। अजद फैबाय थादों बे मेडिकेल कलेजाव माखासे ट्रिटमेन्टखौ खालामनो हायाखै, बरपेटा मेडिकेल कलेज बा गुबुन जायगाफोराव रेफार खालामनो होनाखै, बेनि सायाव मा बुंदों? दा बरपेटा मेडिकेल कलेजाव हरनायथ' बेनोथ' जोंनि प्रब्लेम। दा जोंहा बे प्रब्लेम दं जेब्ला, बे लेपसेसा जादों जेब्ला, बेखौ फुलफिलसो खालामनांगौ जोङो, जाहाथे जों बाहेरायाव हरनाङा। अनेक प्रब्लेम जाबाय थादों जोंहा, एथ' गोबावनिफ्रायनो बे सिभिल हस्पिटाला जाबोनाय, बिराद फुराना हस्पिटाल बे। दा बे फुराना हस्पिटालाव जुदि माबा मोनसे लेपसेस दंब्ला जों बेखौ सुफुंनांगौसो। खिन्थु सुफुङाबालानो बेखौ बोखारनो हाब्लाथ' गाज्रिसो। दा जों अनेक प्रब्लेम नुबोदों, माबा मोनसे इमारजेन्सि माबा जायोब्लानो बरपेटायाव रिफार खालामहरो, ओरै गुवाहाटि मेडिकेल कलेजाव रिफार खालामहरो। दा जाहाथे जोङो रिफार खालामनाङा जासे बेयावनो जोङो फुल फेजेड जों ट्रिटमेन्टखौ मोननो हायो, बिनि बेब'स्थाखौ सरकार लानांगौ। दा बेखायनो सरकारखौ दाबि खालामबाय थादों। गोदोनिफ्रायनो बयबो बे जायगानि मानसिफ्रा बुंबाय थादों जे जोंनो फुल फेजेड मोनसे हस्पिटाल नांगौ, जोंनो बे जायगायावनो जों इसिबांनाखि जोंहा सिकित्सा खालामनांगौनि बेब'स्था जानांगौ, बे जाहाथे बेयाव जायो, बेखौ बुंबाय थानाय जादों। दा गथिखे एफा गोबावसिम दासिमबो दि जायाब्ला, आरो बे दिनै आसाम सरकारा दिनै बिसेसरि हिमन्त बिश्व शर्माया दिनै बिराद गोग्गाना बुंबाय थादों जे सिभिल हस्पिटालफोरखौ मडिफाइ खालामनाय जाबाय, आसामावनो मोजां सिकित्सा होनाय जासिगोन, बे बाथ्राखौ बुंबाय थादों। खिन्थु दिनै आसामावथ' गैबावा, क'क्राझारावथ' दोन, क'क्राझारनि बादैबो आसामावनो मोजां सिकित्सानि बेब'स्था गैया। जाय फलाव दिनै आसामनिफ्राय गोबां मानसिफ्रानो आसामनि हस्पिटालखौ नेग्लेक्ट खालामनानै, आसामनि हस्पिटालखौ बिसास खालामाबालानो, आसामनि हस्पिटालनि प्रति बे फोथायनाय गैयाजासे दिनै गुबुन जायगायाव ट्रिटमेन्ट खालामनो थांदों। दिल्ली बायदियाव थांनो गोनां जादों, माद्रास बम्बे बेफोराव थांनो गोनां जादों, हायद्राबादाव ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जादों। मानो बिदि जादों?
दिनै आसामाव जुदि मोजां सिकित्सा जादों होनना बुङोब्ला आसाम सरकारा दिनै जोंनि जायगानिफ्राय मानो बाहेरायाव थांनो ट्रिटमेन्ट खालामनो बेखायनो जोङो बुङो जे आसाम सरकारा ओरैनो बाथ्रा खोथा बुंलाबायनायखौ बाद होनानै जे आसामाव जे मोजां ट्रिटमेन्ट जानांगौ मोजाङै सिकित्सा खालामनांगौ बे बेबस्थाखौ आसाम सरकारा लानांगौ जों बेखौसो खावलायो। धरनाया माब्लासिम सोलिगोन सार? बेखौ खालामबाय थागोन जोङो दिनै मैयानिफ्राय खालामबाय दिनैबो खालामबाय आरो गाबोनबो समफोरबो जों खालामनांगोन आरो जों जेरैखिया जों माने बे हस्पिटालखौ जोङो लाखिनांगोन बे जाहाथे बेनिफ्राय शिफ्ट खालामा मोनसेबो बाहागो जाहाथे बाहेरायाव लाङा बेनि थाखाय जों जेसेबां दिन जोङो माने दाबिखौ मानिया बेसेबां दिन जोङो धरनाखौ खालामनांगोन आरो जों मबिलाइसखौ खालामनांगोन मोजाङैनो दासिमबो जयैनो मोजां मबिलाइस खालामनाय जायाखै मोनसे सेन्टिमेन्टजों हरखाब माने बे धरनाखौ खालामनाय जादों दा जोंनि मबिलाइजेसना गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन जों बयबो रायजो राजाखौ खावलायो टाउनबासिखौ खावलायो जाहाथे बयबो बे धरनायाव बाहागो लायो।